उदालगुरि जिल्लानि ननै सेरफां बिटिसि बियाब सिंनि भुटियासां पिसिडिसिनि सिङाव थानाय सिदागुरि गामिनि बाथौ थानसालियाव 2 जानुवारि अदेबानि मैया गामिनि रायजोफोरजों माखासे जौगालु बिथांखिनि सोमोन्दै सावरायनाय हाबाफारि जालाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि इएम एबा जायगानि एमसिएलए सनजित तान्ति बिथाङा सिदागुरि गामिनि बाथौ थानसालि लुनायनि मुङाव 2 लाख राङारि अनसुंथाइ होयो। बाथौ थानसालि लुनायनि मुङाव सोरखारनिफ्राय 2 लाख रां अनसुंथाइ मोननानै सिदागुरि गामिनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे इएम सनजित तान्ति बिथांनो हामलायथि बावहरनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। सनजित तान्ति ननै सेरफांनि बिथां इएम सारखौ धन्यबाद जासिनो सानदों। मानोना दिनै बिथाङा जोंनि एरियायाव हाबै हाबै बिथाङा मन्दिर थानसालि बा गिर्जा बायदि रोखोमखौ बिथाङा बिदिनो माने रायजोनि अनसुंथाइ लुगैनायाव फैनानै बिथाङा मदद होबाय थादों। जाहाथे फैबाय थानाय दिनाव 2 लाख चेकखौ राननो बिथाङा बुंबाय थादों। थ' बे हिसाबै जोङो सानो माने जोंनि बाथौ थानसालिफोरा माने एसे माने सिबिजाथाव जागोन, बेखौ जोंनि रायजो राजानिफ्राय लुगैयो, हास्थायो। थ' दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो आरो लोगोसे जोंनि सार शिब प्रमद बर' बिथांखौबो धन्यबाद होनो सानो। थ' जोंनि बे हिसाबै उदालगुरि जिल्ला हिसाबै दिनैनि बे गेजेरजों जोङो गोबां खोथा दङब्लाबो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो हयथ' आइजोफोरनिफ्राय एसे गोनांफोरा थालांदों। मानोना आइजोफोरा दिनैसिम जोंहा जिथु सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना जिखिनि मोननांगौ बिथांमोना बे हिसाबै मोननो हायाखै। आरो लोगोसे जोंनि बे जिथु जायगायाव गोबां लामानिफ्राय लानानै स्कुलनिफ्राय लानानै जोंहा गोबां जोंनि खामानि गोग्लैसोना दङ। बे हिसाबै जोङो बेखौनो लुगैयो जे जोंनि फारसेबो सिन्था खालामो, नाहरो। मानोना जोंबोथ' गासैबो सारमोननो जों भट होयो। बे हिसाबै जोङो गासैबो रायजो राजाया बेखौनो लुगैयो जे रायजो राजानि जिखिनि प्रब्लेम बेखौ सलुसन खालामना होगोन। जोंनि दा रायजो राजानि लुगैनाया बेनो। थ' बे हिसाबै जोङो दायो सारा मोनसे खोथा बुंबावदो जोंना सनजिब इएम सारा। थ' नैबे जायगायाव जोङो उइभिंनि खोथा बुंदों। थ' बे हिसाबै जोंहा मोजां जागोन। मानोना जोंनि माखासे आइजोफोरा माने सम लानानै हाजिरा मावनो गोबां जायगायाव थांनो गोनां जायो। थ' दिनै भुटियासाङाव कलघराव मालाबा थांनो गोनां जायो साप्लाइ खानो मानो, खिन्थु लामाफोराव मैदेरनिफ्राय गिनो गोनां जायो। बे हिसाबै जोंहा लामायाबो हाग्रा बारि जायो एखमबा। बेफोरबायदियाव फैनायाव मोनाबोयो, बेयावबो जोङो गिनो गोनां। आरो लोगोसे दिनैनि बे भुटियासांल' नङा, जोंनि बिलाइ खाग्रा आइजोफोरा थाङो जोंनिया हाथिगर माजुलि बागान। थ' बे हिसाबै जोङो बेफोरबायदि जोंनाव जुदि उइभिंनि बेब'स्थाखौ जुदि खालामना होयोब्ला जोङो निस्सय जोंनि आइजोफोरा माने गोजानाव खामानि मावनो नांनाय नङा। बे हिसाबै आं बेखौनो लुगैयो जे जि हास्थायनाय आइजोफोरनि बा जोंनि रायजो राजानि बेखौ जाहाथे मावफुंना होगोन होननानै प्रमद बर' सारखौबो आङो खावलायनाय थाबाय। थ' दिनैनि गेजेरजों आरो जोंनि बे सनजिब तान्ति सारखौबो आं धन्यबाद जासिबाय। बबेखौबा मोन्दों, बबेखौबा मोना, बबेखौबा खोनायो, बबेखौबा खोनाया आरो बबेखौबा जों थाबनो खोनानानै जों मावो, थियारि जायो। दायो सार बिथांमोना जुदि जोंखौ अननानै जुदि जोंनो आसनिफोरखौ जि फैबाय थादों बेफोर आसनिफोर जुदि होयोब्ला जोंबो जोंनि भट इलेक्सन समाव जों खाजुग जाना थागोन, एकता जाना थागोन। आरो जोंनि मोन्थायखौ जों नांगौ। बेनो आरो जेनेबा जों जेसांखिनि जेनेबा जोंनि बेयावहाय खस्थ', जेरै जों बागानफोराव थांनो गोनां जायो। जोंनि मेसें सफैब्ला हाजिराखौनो मोननो नागिरा, ओरैनो गोलैसोना थायो। आरो स्कुलफोराव थांनाय गथ'फोरनोबो जेनेबा मोजां सुबिदा होनो हाया जाहैयो सम लानानै। बिमाफोरा ओरैबायदि खस्थ' मोनो। बिनिखायनो जेनेबा आसनिफोरखौ मोनोब्ला जों मोजां मोनो आरो। लामाफोरा मोजां नङा नालाय साइकेल बजनथ'फोरनि थाखाय जेनेबा लामाफोराबो अन्थाइबारि, उदै सानाय, मालाबा खर' सानाय, मालाबा लोमजानाय, बेफोराव जेनेबा स्कुलफोराव थांनानै खर' गिदिंना गोलैलाबायो गथ'फोरा। लामाफोरनि थाखायनो खस्थ' मोनलाङो। बेफोरखौ जेनेबा जों जिखिनि सरकारा आसनि होदों बेफोरखौ जोंनो नांजोबगौ। आरो जोङो उनाव मथथे जों इलेक्सन समाव जों खाजुग जाना थागोन। जेनेबा जों सारखौ दिनै एमसिएलए सनजिब तान्ति सार फैदों, बेयावहाय जेनेबा जोंनि जेसांखिनि आसनि होगोन होनना बुंदों बेखिनिखौ जुदि जों मोनजोबोबा जों मोजां मोनगोन। आरो सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।
जोंनि मोननो गोनां खिनिखौ जों मोननो हास्थायो आरो जों सारनिसिम जोंखौ फैनानै नायफैनायखाय जोंखौ मदद होफैनायनि थाखाय बिराद गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावबाय आरो নমস্কাৰ মোৰ নাম কামেশ্বৰ স্বৰ্গীয়াৰী আজিৰ দিনত আমি ননাই চেৰপাং এৰিয়াৰ সঞ্জীৱ তান্ত্ৰী ডাঙৰীয়া তেখেতে ছাৰে আমাৰ এইটো নতুন বস্তি আজি সিদ্ধাগুৰি গাঁৱত আৰু 3 নং আৰু মাইনাপুৰী 3টা গাঁৱত তেখেতে আহিছে তো সমাজত কিবা এটা দৰকাৰ কিবা এটা থাকি গৈছে নাকি তো তেনেকুৱাই ঘৰ কিবা আঁচনিক যদি ৰৈ গৈছে নাকি তো সেইবিলাকে ছাৰে আজি আহি কাৰোবাৰ ঘৰ কাৰোবাৰ ইয়াতে বিকলাংগ হয়তো পিয়াৰলেছ তেনেকুৱা মানে কিবা বেমাৰ আজাৰৰ পৰা লৈ আৰু লগতে আপোনাৰ বাথৌ থানচালি কিবা এটা মন্দিৰত লৈ আজিলৈকে ছাৰে তেনেকুৱাই আহি ইয়াতে দেখা দি পিনি ছাৰক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ যে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা প্ৰমোদ বড়ো তেখেতকো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ তো আমাৰ মিলিজুলি চৰকাৰটো বৰ্তমান ভালে চলি আছে তো তেনেকুৱাই হ'ব লাগিব আমি তথাপি আমাৰ পৰা অনুৰোধ যে আমাৰ ইয়াতে ৰাস্তাটো পিছ পৰি আছে তো চুতীয়াপাৰাৰ পৰা আমাৰ ওদালবাৰী হয়তো ইফালে ৰানিং আপোনাৰ হাইনাগুৰিটো ভটিয়াচাং তেনেকুৱা ৰাস্তা আমাৰ পিছ পৰি আছে সেইখিনিতো আমি চৰকাৰক অনুৰোধ জনাইছে আমাক সোনকালে অলপ ৰাস্তাটো বনাই দিয়ে আৰু লগতে আমাৰ ল'ৰা ছোৱালী যোনটো ইয়াৰ পৰা যায় চাইকেল মাৰি ধৰক ক্লাছ 5ৰ পৰা আপোনাৰ পাছ হ'লে ক্লাছ 6ত যাব লগা হয় তো সৰু ল'ৰা ছোৱালী চাইকেল মাৰি যাব লগা হয় তো পানাৰী হাই ছেকেণ্ডেৰীত লাগি যাৱা তো এইটো ইমান ডাঙৰ কথা নহয় তো এইখিনিতে আমি ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ ৰাস্তাটো কিয় পিছ পৰি আছে এইটোহে আমি অলপ চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিছোঁ যে আমাৰ ইফালে ৰাস্তাটো মানে অলপ বনাই দিয়াটো আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ বা আমাৰ প্ৰমোদ ছাৰকো মই মোৰ পৰা অনুৰোধ কৰিছোঁ যে অকণমান আমাৰ ৰাস্তাটো মৰমে চাই আৰু দুখীয়া গাঁও হিচাপে বনাই দিয়ে তো সেই হিচাপে আমাৰ ক'ব লগাটো সেইখিনিয়ে আৰু লগতে আমাৰ ইয়াতে পানীৰ উৎপাতো আছে অলপ লগতে হাতীৰো উৎপাত আছে বাৰিষা টাইমত আমি খেতি অৱস্থাত খেতিটো মোটামুটি আমাৰ আধাই অংক খেতিটো নাপাওঁ তো সেই হিচাপে আমি চৰকাৰৰ পৰা আমি বিচাৰোঁ যে ইয়াতে ফেঞ্চিঙৰ ব্যৱস্থা আৰু পানীৰ ব্যৱস্থাত হয়তো বৰ্ডাৰ প্ৰটেকশ্যন তেনেকুৱা আমি বিচাৰোঁ তো ইয়াৰ পৰা আৰু আমাৰ ক'ব লগা এইখিনিয়ে